खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, धुबुरीयाव ट्रेनजों सौग्रावनानै सासे 17 बोसोर बैसोनि लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। आसामनि धुबुरी जिल्लानि चापर ओनसोलाव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायाव खुरसाखाथिनि सुरमन आलीनि फिसाज्ला शाहिदुल इस्लाम मुंनि 17 बोसोर बैसोनि हौवासाया मालगारिजों सौग्रावनानै गोब्राबै जोखोम जायो। बे जाब्रबथाया बहालपुरनि नाथपारानि खाथियाव रेल लामाजों थाबायबाय थानाय समावनो जायो, जेब्ला गंसे रेलगारिया चापरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन। जायगानि सुबुंफोरा मदद खालामनो हाखु-दाखु थाङो आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय बङाइगाव सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। बे जाब्रबथाया चापरनि थागिरिफोरखौ जोबोद दुखु होदों। नैथि खौराङाव दङ, दिपु बाजारनि गंथाम गलायाव अर खामनायनि जाहोनाव लाख लाख रांनि मुवा बेसादफोर खहा। 21 अक्ट'बरनि फुंबिलियाव दिपु मार्केटआव गिख्रंथाव अर खामदों, जायनि जाहोनाव अर खोमोरग्राफोरा थासारिखौ सामलायनो हानायनि सिगांनो गंथाम गलाफोरा खामजोबदों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे अरा गंसे हार्डवेर गला, गंसे पाननि गला आरो गंसे बिस्कुट बेकारिखौ आबुङै सिलिंखार खालामो, जायनि जाहोनाव गोबां लाख रांनि सम्पथिनि खहा जानो हागौ। जायगानि फालांगिरि आरो थागिरिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो अर खोमोरग्रा हानजा सौफैनायनि सिगां अरखौ खोमोरनो गोब्राब नाजायो। नाथाय जेब्ला अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो, अब्लासिम गंथाम गलाफोरा आबुङै खामजोबबायमोन। अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय गिबि सन्देहफोरा मोब्लिबारि सर्ट सार्किटनि फारसे इसारा होदों। दासिम रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं गलानि बिगोमाफोरा अर खामनायनि जाहोनाव बेसेबां खहा जादों बेखौ नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ, आसामनि गिबि मन्थ्रिया आयेन बेरेखायै बांलादेशीफोरखौ दैथायहरनायनि सायाव बिबुंथि होदों। राम सरकारा सा-8 बांलादेशी नोगोरारिफोरखौ सिमा होबथानायनि गेजेरावनो दैथायहरबाय। 21 अक्ट'बर 2025आव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि सा-8 बांलादेशी नोगोरारिफोर जाय आयेन बेरेखायै भारतआव दंमोन बिसोरखौ दैथायहरनाय जादों। बिथाङा ससियेल मिडियायाव मोनसे गोसो बोनो हानाय लाइन पस्ट खालामदों। बुहुमनि मोन 7 सोमोनांथाव बाथ्राफोर दं आरो 8थि सोमोनांथाव बाथ्राया जाबाय आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरा आसामाव हाबनो नाजानाय 8 एलिस इन वान्डारलेन्डनि उनथिं नारख्लायदोंमोन, बिदाय लाबाय। बे थांखिया थांनाय सानखालिबो बेबादिनो फिननायनि उनाव फैदों, जेब्ला आयेन बेरेखायै हाबनायनि सन्देह गोनां सा 18 सुबुंखौ सिमा बारनानै दैथायहरफिनदों। ब्रैथि खौराङाव दङ, गुवाहाटी पुलिसआ लाल गणेशआव मोनसे जुवा गेलेग्रा थावनियाव सिग्रोमो आरो बेटिंनि आगजुफोरखौ जब्द खालामदों। 20 अक्ट'बर 2025नि मोनायाव गुवाहाटी पुलिसआ लाल गणेश ओनसोलनि मोनसे गावारि न'आव सिग्रोमो आरो आयेन बेरेखा जुवा गेलेबाय थानाय खमैबो सा 17 सुबुंखौ हमनो हायो। बिबानगिरिफोरा मुंदांखा ओनसोलारि बेटिं गेलेनाय झान्डीमुन्डा गेमआव लोब्बा थानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ नागिरना मोनो आरो बे जायगानिफ्राय जुवा गेलेनाय गुबुन गुबुन मुवाफोर आरो आगजुफोरखौ जब्द खालामो। पुलिसआ मिथिहोयो दि सोमोन्दो गोनां आयेन बादियै गासैबो गोनांथार आयेनारि राहा लानाय जादों। बिथांमोनहा नोगोरारिफोरखौ सांग्रां थानो आरो गाव गावनि ओनसोलाव जायखिजाया आयेन बेरेखा जुवा गेलेनाय खामानिफोरनि सायाव खौरां होनो थाखाय थुलुंगा होयो। बाथि खौराङाव दङ, आसामनि जौसिन बान्था मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आसाम हादोरसाया 2025 मायथाइनि बयनिख्रुइबो देरसिन बान्थानि थाखाय मुं सायख'नायनि फारिखान्थिखौ जागायबाय। आसाम वैभव, आसाम सौरभ आरो आसाम गौरव मुंनि बे मानगोनां बान्थाफोरखौ मुंख'जाथाव खामानि मावबोनाय आरो साबसिन जाफुंसारनाय दिन्थिफुंनो हानाय सुबुंफोरनो होनाय जायो। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सिगां बे बाथ्राखौ फोसावदों। बिथाङा हादोरसानि जौसिन रोंग'थिफोरखौ सिनायथिनो आरो फालिनायाव हेफाजाब होनो थाखाय मुं थिसननाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायो। मुं थिसननायनि थाखाय गोनां मिथिथाया जादों जोबथा सम। मुं थिसननायखौ 20 नबेम्बरनि गेजेराव गथायनो नांगोन।
बे बान्थानि देरहासारगिरिफोरा गोबां मख'जाथाव मुलाम्फा मोननो हागोन, जेरै नोगोद रां बान्था, सोरखारि आरो सायख'जानाय सोरखारि नङै देहा फाहामसालिफोराव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय होनाय, मावख'आरि हादोरसा सरकारनि सार्किट हाउस, आलासि न' आरो आसाम भवनफोराव बेसेन नाङै थाग्रा खुलि, मानगोनां आलासि महरै मावख'आरि हादोरसायारि हाबाफारिफोराव जर'खा हांख्रायहरनाय आरो हादोरसा हान्थामेला निगमनि बासफोराव बेसेन नाङै दावबायनाय। 6थि खौराङाव दङ हावड़ानि मेडिकेल कलेजाव सासे आइजो डक्टरखौ गाग्लोबनानै जिनाहारि खालामनायनि हुमखि होदों। 2 सुबुंखौ हमनाय जादों। सोनाब बंग'नि हावड़ानि मेडिकेल कलेजाव सासे आइजो जुनियर डक्टरखौ जिनाहारि खालामनायनि हुमखि होनाय जादों। डक्टरा सासे बेरामिखौ आनजाद नायनायनि उनाव बे जाथाया जायो। बेरामिनि बाहागि सासे ट्रेफिक हम गार्डजों लोगोसे गुबुन 2 सुबुङा बेरामिनि हालोदखौ लानानै डक्टरजों मोगा-मोगि जायो। दाङाबाजिनि समाव डक्टरखौ देहायारि गाग्लोबनाय जादोंमोन आरो आथोनारि हिंसानि हुमखि होनाय जादोंमोन। जाथायनि उनाव दायनिगिरिफोरखौ खानाय जायो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा देहा फाहामगिरिफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिदों आरो दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। बे जाथाया ओनसोलाव सावस्रि मावथिफोरनि सायाव हिंसायारि हिंसानि बांबोनाय जेंनाखौ दिन्थियो। 7थि खौराङाव दङ अन्ध्र प्रदेशआव ट्रेनआव सिखा दिन्थिनानै सासे आइजोखौ जिनाहारि खालामनानै लुथिदों। सानजा गोदावरीनि राजामहेन्द्रबरमनि सासे 35 बोसोर बैसोनि आइजोखौ थांनाय 13 अक्ट'बर 2025 खालारखालि सान्थ्रागाछि स्पेशेल एक्सप्रेसआव सिखा दिन्थिनानै जिनाहारि खालामनानै लुथिनाय जादों। बे जाथाया गुन्टुर आरो पेड्डाकुरापाडु स्टेशननि गेजेराव जादों। 40 बोसोर बैसोनि गोसोम गाबनि शार्ट आरो ग्रे गाबनि ट्राउजार गाननाय सासे सुबुं होननानै फोरमायनाय बादिब्ला पेड्डाकुरापाडुनि साखाथियाव खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय बाज्रुमनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। बोलि जानांनाय हिन्जावसाया लेडिज कर्सआव हारसिंनो दावबायगासिनो दंमोन। लाथिख' एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों आरो बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै नागिरगासिनो दं। पुलिसआ जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनाय जागोन होनना रायजो-राजाफोरखौ खोथा होदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।